Racing berapa nih? Oh, siang juga 11 generation i3. 11 generation i3. 3.0 GHz. SSD 500 12. Ini SSD ya. SSD memori. Hello, hi, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो एदिनार्टि ब्लग चेनेलाव आरो फिन खनसे बरायहरनाय जाबावबाय। आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ, जोंबो मोजाङैनो दङ। आंनि दिनैनि भिडिअआनो नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेलाव नायनानै। दा आङो माने लेपटप आनबक्सिं खालामनो नागिरदों आरोना लोगोफोर। दा नोंथांमोना नायलांबाय थादो ना मा बुङो? थद' फैदो। लेनेभो नामा? LENOVO. LENOVO laptop. ये कैसा है? Unboxing खालामनो नायनोसै माबायदि। Unboxingआबो हासिखाबाय नों अलरेडि। बायनायावलाय हासिनांखागोन ना। लैपटॉप लेनोवो मॉडल नंबर इधर क्या है देखना पड़ेगा। मॉडल नंबर ये वाला LNC 1007 मॉडल नंबरानो बेलेग-बेलेगलै ओरैनोबालाय लेनोवो B15 लेनोवो B15 G2 ITL दानिया नायदिनि जोङो ने उल्थासो जाबाय बोखारनायानो उल्थासो जाबाय। दे खै नायथारनोसैनो हाथारला। टिभि नायनांगौ ना ने मामि? कार्टुन नायनांगौ ना ने? पावर चार्जर 65 वाट फास्ट चार्जिंनि थाखाय बिराद बरिया बियो। 65 रेजें नो गोबाबानो ओइ सिगांनिफ्राय साबसिन बानायबाय अनेकनो 11 generation i3 11 generation i3 3.0 GHz SSD 512 ini SSD ya SSD ini memori asliयाव बेसेबां खरा नायनो एसे थाब दंबायथ' फुरा फास्ट बिराद खरा गेवनाया Windows 11 pre-installed नै जोंहा नानियाबो डिस्टार्बथार। ओइ मामि गाज्रि जागोन गोदाना। बेनि प्राइसआ जाहैबाय 35,500 खम दामिसोलै जोंहा खम दामिसो बायनो हायो। दाम गोसानि बायनो हाया जोंहा। ओरैनोबा MRP आव बाजारनि प्राइसिंआ around 57,760 होदों। आजिखालि बिदि बे प्राइसआव अनेक साबसिन लेपटप मोनो 3050 i5 generation i5 11 generation खौनो मोनो Core i5 11 one side नायोबा स्क्रिनाथ' बिराद मोजां फुल स्क्रिन पूरा फुल स्क्रिन लाइट वेट उल्थां फाल्थां नायजोबथारबायलै जोंहा बोराया। मडेलालाय थिगैनो दङ फर माबाफोरनि थाखाय स्टुडेन्टफोरनि थाखाय नट फर हेभि इउजार नट फर गेमार्स नट फर हेभि इउजार्स लाइक 3D रेन्डारिं नाट दिस विल नट वर्क। मा जाखा नोंहालाय? जेबो खामानि होनाय नङा बे 3D रेन्डारिंखौ। दे जाबाय दा।
नै जोंहा आबैयाबो जि नायथारदों लेपटपखौ दा बारा दामनि नङा लोगोफोर खम दामनिसो होमबाबो बायसाबबाय माबायदि नोंथांमोना नुखाबाय बिदिबा बेखिनियानोमोन दिनैनि भिडिअ'आ लोगोफोर दोननोसै ना मा बुङो दे नानि बाय बाय होनदो मामि दे नै जोंहा गेरे फिथाइसो जादों मामिया बाय बायसै लोगोफोर बिदिबा बाय बाय आरो थाब भिडिअ' लाबोफिननो नाजागोन